BJPनि जयनिं हाबाफारियाव गोबां मानसिफोर जयेन जादों। BPP-निफ्रायबो फैदों आरो UPPL-निफ्रायबो फैदों आरो अन्यान्य माबानिफ्रायबो फैदों संगठनफोरनिफ्राय। बिथांमोनखौबो आं दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव साबायखर बावो BJP-आव जयनिं खालामफैनायनि थाखाय। दा इयुनावहाय आंनि बुंनांगौआ रावखौबो आङो दुखु मोननानै फैनाय नङा। आं BJP-खौ मोजां मोनो हिसाबै आं जयेन जादों। बेनोसै, गोजोन्थों। आगोलाव आङो थिफ्राय आनसलिकनि आफादगिरिमोन। दा आं आजिरा मोनबाय, गोबाव जाबाय। दा आङो ओरैनो दंथ'यो हिसाबै दा XMLA आं जयेन जाबाय। गोजोन्थों। राजखान्थि दोलो हिसाबै आं BJP-खौ गोबां बेकग्राउन्डआव मोजां मोनदों। दिनै ISRO साइन्टिफिकेलि ISRO अखाफोराव चन्द्रयान हगारनो हानाय जाबाय इन्डिया। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया इन्डिया पाकिस्तान जेब्लानाखि जुद्ध जायो, कामाना PM मदिनि कामाना, अमित शाह सारनि कामाना जोबोद गोख्रों। बिनि थाखाय आलदा कान्ट्रिजों जेनाखि कपारेसन जानाय, सोमोन्दो लाखिनाय, बैफोरखौ मोजां मोननानै आङो BJP-आव जयेन जानाय जादों।